हेलौ लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनाबिलिजों लोगोसे माखासे खौरांफोर जथायनानै लाबोनाय जादों। दा बे खौरांफोरा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्ला मिथिनो मोननाय जागोन। मिथिखानाय खौरांफोर थायोब्ला नोंथांमोना स्किप खालामगोन होननानै मिजिंथिबाय। दा बेयो फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा आसामाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै थैनाया दिनैनि सानाव 7 जालांबाय। बिथांमोनहा जादों, नोंथांमोना नुनो मोननाय जादों राहुल देब, रमेश काइस्टा, सुखामै भौमिक, आरोहि बरुवा सयकिया, हरेश्वर नाथ। बिथांमोनजों साब्रैया GMCH आवमोन आरो हरेश्वर नाथ बिथाङा IITG कभिड केयार सेन्टाराव दङमोन। दा मख'जाथावदि दा बे भिडिअखौ बानायनाय समखिनियाव बेखिनि आरो बिनि उनावहाय जुदि नोंथांमोना बांद्रायनाय मोनबावोब्ला बेखौ नोंथांमोना दाजाबदेरनानै लागोन आरो अब्ला बे हिसाबा सोलायलांगोन। दा बिथांमोनजों थैनाया गासै आसामाव 32 जाहैबाय। उननि समाव बियो सोलायफिननो हागौ, नोंथांमोना नुलांबाय थागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों नैथियाव भारतारि आर्मिनि हाबिलदार शम्बुर गुरुं बिथाङा गैलिया होनदों। दा बिथाङा बृहस्पतिबारनि मोनायाव LOCनि नौशेरा सेक्टराव पाकिस्ताननि गुलि गावहरनायाव नांजानानै गोब्राब थासारियाव दंमोन आरो देहा फाहामसालियाव बिथाङा जिउ गोमाबाय होनदों। दा बिथांखौ नेपालनि गरखा जिल्लानि होनना सिनायथिनाय जादों। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन उत्तर प्रदेशनि सासे गोख्रों गेंस्टार आरो वान्टेड बिकास दुबेखौ पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामनायनि गेजेरजों जिउ फोजोबबाय होनना खौराङाव नुनो मोननाय जादों। दा जाय बिथाङा बावैसो सान सिगां पुलिस बिफाननि माखासे सोद्रोमाफोरखौ जिउ फोजोबदोंमोन होनदों। दा बेनिनो खिथेर बादियै दिनै पुलिस बिफाना बेखौ संदाननायनि गेजेरजोंहाय माखासे जाथायफारिजों बिथांखौ इनकाउन्टार खालामनानै फोजोबनो हानाय जाबाय होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों जे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बे जाहैबाय जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होननानै बुंदों। दा बे रादाबखौ बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों, निउस पर्टेलाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननो ससे होनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेयो जोंनि गेदेमा बिथांनि देहायाव बेबायदि मोननाया। आसा खालामो जुदि बे खौराङा जुदि सैथोमारब्ला दा बिथाङा थाबैनो जाहाथे मोजां थासारियाव फैयो, बेखौ जों साफ्रोमबो इसोरनियाव आरज गाबनांगौ आरो आसा खालामो साफ्रोमबो जोंनि गोसो गोरबोजों बेखौ खावलायहरनाया गोनांथि दंथारो। मानो होनबा बिथांनि जेनाखि नाजानाय बियो जोंहा जाफुंसार होथारनांगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि जिउमाखौ जोङो अरायसम आलो गोजोनै लाखिलांनो हानायनि जोङो सेस्था खालामनांगोन। बिनि थाखायनो बिथांखौ जोङो मोजाङै मोजां जाहाथे हामनानै फैयो, बेखौ जों इसोरनाव आरज गाबनांगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों महाराष्ट्रआव COVID-19जों गाग्लोबजानानै 48 घन्टानि गेजेरावनो पुलिस बिफाननि सोद्रोमाफोरखौ 222 सानाव पजिटिभ मोननाय जादों। दा आरो बिनिनो 24 घन्टानि गेजेराव साथामा थैदों होनदों। मख'जाथावदि दासिम बे रायजोआव पुलिस बिफाननि 5935सो पुलिस बिफाननि सुबुंफोरखौ COVID-19आ गाग्लोबबाय होनदों आरो बिनि गेजेरावहाय दासिम 74 पुलिस बिफाननि मावफारियाफोरा जिउ गोमालांबाय होनदों आरो फारसेथिंजाय 4315सो सोद्रोमाफोरा हामफिनबाय होनदों। दा आसा खालामो बैसोर जायफोर पजिटिभ दंबावो बा एक्टिभ दं बिथांमोनाबो हामबोफिनगोन। थैलांनाय बिथांमोननि थाखाय जोङो इसोरनाव खेबसे आरज गाबनांगोन जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो। दा बेखिनिमोन लोगो, नोंथांमोन उननि भिडिअआव गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोननो सरजाबनानै होगोन होननानै मिजिंथियो। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।